खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सनि रादाबखौ फरायदों आं गबिन बाग्लारि। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय मायं बर' बियाबनि बानजायनायाव मैया गोदान बोसोरनि 2021 मायथाइनि 9 जानुवारि खालार सनिबार खालि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ आसाम आयेन आफादा पास खालामनायनि थाखाय आसाम सरकार आरो मिरु इउपिअ आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम साबायखर बावो आरो खेंफारथि मेल खुंनाय जायो। बे मेलाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मथरा बसुमतारी बिथाङा खेंफारथि होयोदि जोंनि मरिगाव जिल्लायाव मोननै समष्टि जागोन आरो इन्टारिम बडिनि दारै खुंफुंजागोन। बे मेलाव सुंद'यै बिबुंथि लाखियै मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि धीरेश्वर बर', बारग' नेहाथारि काशिराम बाग्लारि आरो मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि जयराम बरमेहला बिथांमोन। बेजों लोगोसे स्रनधारा पिकनिक प्लेसआव लावखार ओंखाम जानाय जायो। मरिगावनि रिपर्ट प्राइम 24 हेडलाइन्स।